बिथाङा जाहैबाय सिडली समस्तिनि एमएलए आरो बेजों लोगोसेयै जोंहा कासकट्रा बिसिडिसिनि चेयारमेन सहायगे बसुमतारी बिथाङाबो दिनै जोंनि बे हाबाफारियाव नुजाफैनो हादों। आं बिथांखौबो बरायनो थाखाय बा सिनायथिनो थाखाय खावलायनाय जाहैबाय। गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायनाय जाहैबाय। मोसाहारिसो बिथांना बसुमतारी नङा। सानैसो माबा दे ओरै हान्थु खारायना जिराय दे सानैसो दे हान्थु खाराय सानैसो हान्थु खाराय एसे जिराय सानैसो जिराय दे सिगांनि जिरायदे दे सिगांनि थाब दे टाइम गैया दे फार्स्ट र' dia थाब दे खालाम दे जाबाय मोजाङै ला माबाया लेखा मोजाङै ला फर्मेलि दे डिसिप्लिन जाबाय ना जाबाय दे थेंक इउ हाथियाव आर'ज गाबनाय जाबाय बेजों लोगोसे इयुननि हाबाफारिखौ सालायलांनो थाखाय आफादगिरि बिथांनि बिथांखौ आं गुरै खावलायनाय जाबाय थेंक इउ साबायखर थाहैबाय दिनेश बर' बिथांनिसिम बिथाङा जे दिनैनि सिलभार जुबलि खुंफुंनायनि गेजेरजों ओइचएस फाइनाल एग्जामिनेसनाव जाय सेथि थाखोआव उथ्रिसारनो हादोंमोन बे बिथांनो